नै लोगोफोर जालुक हानदोंमोन जोंहा नै गामलायाव इसिबां मोनदों बिफां फांसेनिल' इयो ओमफ्राय बिफां फांसेनिखौ हानथ'वाखै माने दंफांनिखौ बे गय बिफांनिमोन ओमफ्राय नैबेयावहाय मनायावबो दङ आबैया बायना लांगोन होनदों आरो आबै सासेया गामिनि ओमफ्रायनो दोनदों माने मनायाव ओमफ्राय दै फुदुंगासिनो आङो नै जालुकखौ माने बे दै गुदुङाव एसे सोमब्र' माने माबासिगोन आङो फोरानसिगोन आरो सोमब्र' बोखांसिगोन सान्द्रियाव नै सान्द्रिफोरखौ लाखाजोब्बाय आङो गोमोन मोनलायलायबाय नै अखा हानानै हाननो सोलाबाखैमोन जि गोबाव अखा हाथारबायना ओमफ्राय मोनजोबना थादों नै अबेबा सिरिनानै दाउलुरबो जालांजोबबावदोंसो जि गोसा जाखासिगोन इयो राजोबखानाय मोनजोबखाथारनाय आरामनो आं एव जालुकखौ ओरैसो खालामनो नागिरदों गुदुं गावहासो लानो दे बेखौ बोखांग्रोनि र' दे हा औ बे माबा बिफां फांसेखौ खाजोब्बाय फांसेखौ खाखाङाखै दंफांनिखौ दै गुदुङाव आं गियोलै नोंखौ ओरै फै बेखौ लानाङा नोङो खोस्लिखौ ओइ जालुकखौ दांलाय दे बेखौ दां खादों मनानियाबो ओइ मनानियालायलाय मामोन हरदो बेखौ हरदो ओमफ्राय आं दा होफिनगोन साहा लाहायसै लाबो माबार थाब बोखांनि आङो नैयाव फै एसे ओरै सोमब्र' दोनहोनांगोन दां दैया फटिक जानानै गोलैलांलायलायबाय नै उसिफावलांजोब्बाय 이 산티어 마법이에요. 아유 손아, 들어. 들어와서 가는 게 마음이야. 들어. 들어마니. 싸래요. नै संग्रायाव बोखांजोबनानै दोनबाय आं नैबेयाव सान्दांगा ओमफ्राय गलांजानो गिनानै मुस्रिखौ होदों आं ओमफ्राय एसे सोमब्रोम जालायबाय नै दैयाव सोमनानै बैग्रि लायनो थांनि जोङो लोगोफोर बैग्रि लायनो थांगासिनो दङ मना लालायनानै नै रानियाबो रानिजों आंजों र' मना लालायनानै मामि बैग्रिखौ बुरजा खनदै नोङो दै आं बुस्रिग्रा जागोन दै मामि दै नै बैग्रि फिथाइया खानि दै मामि गोमोनखौ गाहायावनो ini madi ada bourmaya bourmaya जागासिनो दङ बैग्रिखौ kayaknya nggak
बोरमा जानाय होनजाबाय होननानै मालाय बोरमाया बेलेगखौसो जादों दा नायलाय बोरमाया मासेया मोजां जायो ख्रुम मोनलायदोंमोन दानि जानाया बिलाइखौसो जागासिनो नै दायो इनि बेगरखौ बख'लायबाय जानानै बाबु जाबाय बोरमाया जाबाय नै मामिया माबा जाखोन्दाखौबो गारलायलाङो नै बैग्रिखौ इसेबां मोनबाय जोङो प्लास्टिकआवबो सोदों नै बिफां फांनैनि नालाय ओमफ्राय प्लास्टिकआव सोनाया फांसेनि बेनिफ्राय मनायाव सोनाया फांसेनि बेलेग बेलेग बिफांनि मनानिया बेलेग बिफांनि ओमफ्राय नै प्लास्टिकनिया बै फांसेनि बे प्लास्टिकनिया जानो गोथावथार बिरादनो बैग्रिखौ सुनोसै नै दाना आङो बेनिफ्राय बेखौहाय नै प्लास्टिकआव आलदा लानायखौ बेखौ आलदा सुनानै माबानोसै आङो माने बेखौहाय दाहाय बाथोनबो देनानै जागोन माने बिराद गोथावथार बियो गोथावसिन नै इयो बारा गोथाव गैया बे गोखैथार बेखौ फोराननोसै ओमफ्राय बेखौबो बांद्राय जागोन नालाय एसे फोरानबावगोन बेखौबो आलदा आलदा सुखाथारनोसै आङो संग्रायाव सुखांजोब्बाय आङो बेनिफ्राय नै बेखौहाय बाथोन जानो दोनसै बेखिनिखौ लामहैनोसै आङो सान्दुङाव लामना होबाय आं नै बैग्रिखौ बैग्रि जानोसै बैग्रिखौ बाथोन देना जानोसै नै दाना जोङो नैसो जालायबावदो नोंबो सनाया ओरैजाय जादों नोंना दे खनसे दे गासो बैग्रिबाथाय देनो नागिरो दाना जानोसै जोङो बैग्रिखौ गोथाव मोजां लगाय मायदि जादों गोथाव आं आखाइजों जाबाय रानना बानलु होआखै एसे बानलु नांदों आंहाबो ओंखायनो आलु खबसे देनाया एसे नांगौ खैजों बेदों फोरगोन ना ayo masih kok doi apa tentang ubah coba dulu ini kami ke sana lah sana apa betul apa apa ini sambil beranya ayo masuk kok itu kan foto kali ini ya jangan malah ayo 지금 하나를 잡으면 되잖아. 괜찮아. 괜찮아, 이거 돼. 잠깐만 달라고. 그렇게 되나?
gokhै buस्थुखौ बिराद बानलु साबासो गोथाव मोनखायो आङो हाथायजों सरनो हाखाया हाथायजों मन'ना जादों जि गोथावनो मामि मामि दै लोंनो थाहैना फैनो होनबा बारिनि जेवरा माबानानै जिला जोब्बाय जोंना जे सोंनाया मैगं फोग्रानि जाखांजोब्बाय आङो रानिया थाबाय नै रानिया जानो हायिनि दै लोंहैनानै फैफिननो रोंदिया दायो जागोन ना मागोनथाय दोननोसै आङो मैगंफोरनि लोगोफोर दाना आङो नै मैथा बांगाल बेगर मैथा गोजा बेगर निफ्राय भिन्दि फोना होनसैलाय दैलांनि मैगं जानो निफ्राय दुन्दियाबो फोगोन फाथो बेगरखौ फोना होनसै आं बेयावहाय जाबाय फाथो बेगरा जाबाय बेगर फोनाय जाबाय रानिया मैगं गायनाया जाना आरोबाव गायनो हो रानिनो नै जोंना अल कफिया दासो बेदर थांहांदों आयौ आं थिंसो नांफैदों मैगं फोखांबाय आं लोगोफोर नै जोंहा दाना रानिया क्रिकेट गेलेलायबाय कमला फिथाइसो क्रिकेट बला कमला फिथाइसो नोंना आयु रानिया नायलाय बेटखौ हमनो हायानो थिखांनो हाया